गासिबो सायजोब्बाय नोङो सायाव दोनथ' बिदि मोनलायो आरो मा दौस्रेम खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ जोंहा दिनै नै दायोथ' सानजौफुनि थाखाय संनो सम जाबाय ओमफ्राय आइया बासिगासिनो दौस्रेम नोंथांमोना सोरबा सोरबा मिन्थियोबो जानो हानाय आरो सोरबा सोरबा मिथियाबो जानो हानाय आरोना नैबेखौनो होनो दौस्रेम मैगं इयो मैथा बायदि आरोना नै गोखैस्रोम मैथा बायदिनो एखे आरो सादाबो ओमफ्राय दा बेखौ जोंहा नोंथांमोनाथ' बांसिनानो मिन्थिखागौ मंगलबारावहाय जोंहा जेबो बिदि ना आरि जाया ना बेदर जाया ओमफ्राय नाजों मोनबाथाय बे बांसिन गोथाव जागौमोन एकदम जाबाय थानायाव सोरबा बिखुङाव दुम संना होनायबाबो सिखारनाय नङामोन आरोना ओमफ्राय दा बेखौ जोंहा मंगलबार जाहैबाय नालाय ओमफ्राय ना मोनजाला जाहैबाय ओमफ्राय बिनि थाखायनो बेखौ दा जोंहा सयाबिनजों जानो नागिरदों आरोना हारा गैयि बेदर सयाबिनजों दौस्रेमजों जागोन आरोना नै बिलाइया बेबायदि बिलाइया मैथा बायदि नङाबाबो बिनि सादा मैथा बायदि एखे आरोना नै बबेयाव जायो बबेयाव सिनाय मोनो खोन्थाहर नोंथांमोना कमेन्टआव आंथ' मैथा बायदिनो एखे मोनजायो सादखौ नामा जोंहा गेजेर गेजेर जायो आरो बेयो गरम बोथोरावसो मोनो इखो ना मा गरमावसो मोनो इखो गोजां बोथोराव मोना अखा हाबासो रोदोमखायो ना अखा हाबासो रोदोमोनो खायसेया बारिफोरावबो गायो खोमा ना बारिफोराव गायना लाबाथाय मोनजाबाय ओमफ्राय दा बेखौ जोंहा बायनानै लाबोदों आरोना ओमफ्राय आरो लोगोसेनो दिनै मानलायो आरो इदि मानलायोनो ओमफ्राय लोगोसेनो थालिर मैखुन इखो मोखांनि दागोफोरा खारनायनि थाखाय एवनो नागिरदों आरो आइया नै माने आंना लोन्थि ओंखारदोंमोन नालाय अबेबा आइ ओंखारनाय होनो अबेबा लोन्थि ओंखारनाय होनो ओमफ्राय दा बे आंनाव जादोंमोन नालाय ओमफ्राय आंना माने देहानिया जेनेबा मोदोमफोरनिया आखाइ आथिंफोरनिया जेबो नङा जेनेबा नुवा जि जोम गाननायावनो खोबजायो नङा होमबा खिन्थु मोखाङाव जुदि थाबाथाय नायनो बोरैबा मोनो आरो निजेखौनो बोरैबा मोनोना आरो नोंथांमोननि सिगाङाव बोरै भिडिअ बानायगोन ना दागोआ जुदि बिदि थालांथारबाथाय दा केमेरायाव खायसे नोंथांमोना बांद्राय नुवा खिन्थु खाथियाव आरो माने बिदि केमेरानि अनगायै बिदि माबाबाथाय ख्रा नुयो आरो ना मा मोगा मोगियाव माने नै बेखिनिनिया एसे ख्रायैनो बाखि नैफोराव जानाया खारजोब्बाय आरो पुरा दाग थायाखै नैखिनिया थादों आरो ना बेनि थाखायनो नैबे थालिर मैखुनखौ एवनो नागिरदों थालिर मैखुन जाबालायनो दागोफोरा खारो नामा बुहुत मानसियानो होनो थालिर मैखुन जाबा दागोआ खारो बिनि थाखायनो थालिर मैखुनजों आलुजों एवनो नागिरदों ओमफ्राय दौस्रेमजों सयाबिनजों दिनैहायनि ओंख्रिया आरोना ओंख्रि भाजाया दौस्रेमखौ ओरैनो थुब थुबसो बानायगोन खोमा ना लाव सयाबिन होनानै थुब बानायगोन आरोना बिदै थेब ओंखामजों लगायना जानो हानाय ओमफ्राय नैबेयो भाजा जासिगोन आरो लाब्रा ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ एकदम पक बांद्राय बुंलांबाय आं इन्ट्र'आवनो बिराद गरम जाखाबाय गोलोमफ्रुजोबलायबाय आङो नै दायो थालिर मैखुनजों आलुजों एवगासिनो आङो ओमफ्रायो नैबेयो मोनबाय दौस्रेमजों सयाबिना मोनबाय बेखौ आं सङाखै बेखौ आइया संदों ओमफ्राय आं भाजाखौ एवदों आरोना ओमफ्राय दा गासिबो मोनजोब्बाय थालिर मैखुनाबो मोनसिगोनानो दौस्रेमाथ' मोनखाबायानो ओमफ्राय बेखायनो आङो नोंथांमोननो माबायदि जाखो संनानै नैबेनो दौस्रेमजों सयाबिना नै मोनबाय रोसि एसे दोनदों ओमफ्राय एकदम सादा मैथानि बायदिनो आरोना नै नोंथांमोनाबो जाफेराखैबा जानायना नाय मैथा बायदि एखे नाफोरजों गोथावसिन जायो ओमफ्राय मबाइलाव केमेरायाव माने बांद्राय मोजां मोनथियाखै कालारा खिन्थु दा आं नुबाय थानायाव एकदम खायमा आरोना मोजांनो कालारा ओमफ्राय मबाइलाव एसे बोरैबा नुदों फुरगेवगेव हालदै होयि बायदि नुदों आरोना नै एसे बोरैबा नुदों ओमफ्राय दा बे मोनबाय ओमफ्राय नै बिथिंजा थालिर मैखुनाबो मोनबायानो होनजायो नै एसे खामफ्राम जालायबाय गासिबोसो होनलायलांबायमोन आं माने गासिखौबो होजोबाखै आरोना थालिर मैखुनखौ दा हराव जानो एसे दोनदों ओमफ्राय एसेल' सायनानै ओमफ्राय आलु दरनै हानानै होदों आथुर जानायखाय मानो होनबा फुङाव
सोरबा सोरबा ओंखाम जायाखैमोन नालाय ओंखायनो आथुरद्राय जानायखाय थालिर मैखुनखौ सायजोबासै आरोना खावसे दोनदों ओमफ्राय खावसेखौ नै आलुजों एवबाय जानोसै दाना ओंखाम खुरबाय ओमफ्राय दा नै ओंखाम जाग्रोनो फैयाखै फैदों ओंखाम जानोसै खुरखांबाय आङो नैबेखौ बे मिथिनाय नङा दै मैथा होनो ना मा होनो दा सोंगोन आङो नोंथांमोननि सिगाङावनो दौस्रेमखौ फैदों ओंखाम खुरबाय दे बाथोना एसेल'सै नै दहाय फुंनिसो बे सुवाखै दै होखानोसै दे जानाय नायनानै खोन्था मा ओंख्रि जानायनानै खोन्थानाय मा ओंख्रि इयो मैथा बायदिसो मोनो दे खोन्था र' दे जानाय नायनानै खोन्था मा ओंख्रि इयो मैथा बायदि मोनो मा मैथा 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 नै इ मैथा नों सातखौ इदि मोनजादों आरोना आं सानखादोंमोन नों मैथा बायदिनो मोनगोन होननानै मोनमारद' मैथा नङा इयो दौस्रेम मैगं दौस्रेम आं सानखादोंमोन इखौ मैथा होनगोन इयो होनना मानो होनबा बिनि टेस्टआ एकदम मैथाजों एखेथार आरोना जेबो बेलेग नङा आंबो जानोसै दाना आं बेखौ गोजानाव दोनना लाबाय दा बोरै मोननो सौगोन बेनो बानलु बाथोन इसे दङ दहाय फुङाव देनाय दौस्रेमजों सयाबिन थालिर मैखुनजों आलु बेखिनियानो आरोना माबायदि मोनजादों एकदम मैथाजों एखे ना ओमफ्राय जानायखौल' देखायबाय थायो होनना साननाङा दे खालि जानायनिल' नामा इदि होननानै सोरबा सोरबा होनोना दा आंना भिडिअ'आनो बेल' लाबोजाबाय थानाय जादों उपाय गैया ना जेरावबो थांनो टाइम मोनथ'वाखै बैसागो बोथोरनिबो जेरावबो बेरायनोबो थांनो मोनदिया लाङासैबो ओमफ्राय आंखौ बेरायनोबो नै जोंहा बिमाया ओंखाम जाखांनानै कि लेभेलाव टिभि नायगासिनो आइथिं सियार गंसेयाव होलायनानै मा नायगासिनो सिरियाल नायबाय था